reaction. Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' नोंथांमोन दायो आं मोनसे माने मबाइल स्ट'राव दं आरोना। जोंहा माजबाट उदालगुरि डिस्ट्रिक्ट माजबाटनि सिङाव थानाय ट्रेन साइटिं खाथियावनो दे ट्रेन साइटिंनि एसे अपोजिट साइडआव गंसे मबाइल दखान दङ। बे मबाइल दखाननि मालिकनि मुङानो जाहैबाय जोंहा आदा राजेश आरोना। राजेशनि मबाइल दखानाव दङ। दा दसे उनाव देखायगोन आङो आदा राजेशखौ। दा माने आङो मोनसे मबाइलनि गिभअवे लाखिदों आरोना। नोंथांमोना मोजां कमेन्ट खालामबानो जाबाय। जाय मोजांसिन कमेन्ट खालामनो हायो बिथांमोननो आङो गिभअवेखौ हरगोन आङो। मबाइल मोनसे आङो 10,000नि गिभअवे लाखिदों। बे मबाइलानो जाहैबाय Samsung A03s आरोना। नोंथांमोना नायनो हागोन 3GB रेम ओमफ्राय 32GB ROM 10,000नि आरोना नोंथांमोन। नोंथांमोना जेसेबां हायो बे भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय। साबस्क्राइब आरो लाइकनि गेजेरजों मोनगोन। 5K माने लाइकआ कमप्लिट जाब्लानो आङो बे गिभअवेखौ शेयार खालामगोन आरोना नोंथांमोननिसिम। दा बे माजबाट एरियायाव जायफोर दङ नोंथांमोना एबा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जायफोर मबाइल लानो होननानै गोसो जादों फुजानि बिराद माने अफार फैदों आरोना। ओमफ्राय बे गिभअवेखौ नोंथांमोना जायफोर मोजां कमेन्ट खालामगोन बिथांमोनासो मोनगोन दै। सासे मानसिया माने मोनसेल' कमेन्ट खालामगोन मोनसे जिमेल आइडिजों मोननै मोनथाम खालामनाङा। दा आङो आदा राजेशनियाव सोंसै माने मा मबाइल अफार फैगासिनो दङ। राजेश दा এতিয়া মানে আপোনাৰ দোকানত কি মোবাইল আহিছে আৰু কিমান ডিসকাউন্টৰ অফাৰ পাব পূজাৰ নামত অলপমান কৈ দিব ইয়াত। মোবাইলটো মোৰ দোকানত গোটেইখিনি মডেলে আছে। হয় ভিভো, অপো, ৰিয়েলমি, চেমচাং, হয় তাৰপিছত আপোনাৰ ৰেডমি, ইনফিনিক্স, হয় যিকোনো মডেল আপুনি মোৰ তাতে পাব। দোকানৰ এড্ৰেছটো অকণমান কৈ দিয়ক। এড্ৰেছটো হ'ল যিটো আপোনাৰ মাজবাট যোনটো ৰেলৱে গেট আছে ঠিক তাৰ আগতেই অপজিটত মানে বাদল হোটেলৰ অপজিটত আছে। টাউনৰ মেইন টাউনত তিনিআলিটো পাৰ হ'লেই মাল্টি চলিউশ্যন মোৰ দোকানৰ নাম। আৰু সেইটো আপোনাৰ জাষ্ট টাউনৰ আপুনি ৰেলগেট পোৱাৰ আগতেই পাই যাব। আগতে মাল্টি চলিউশ্যনটো মানে ৰাইট ছাইডত আছিল, এতিয়া এই ছাইডত শিফ্ট হৈছে। এতিয়া পূজাৰ কাৰণে কিমান পাৰ্চেণ্টলৈকে ডিছকাউণ্ট আছে? এইটো মানে পূজাৰ কাৰণে এতিয়া ধৰক ডিছকাউণ্ট আছে আৰু লাকি ড্ৰ আছে, তাৰপিছত কেছবেক আছে। আৰু প্ৰত্যেক মডেলৰ যেনেকৈ চেমচাঙৰ যিকোনো আপুনি যদি মডেল লয় 10,000 টকা বা তাৰ ওপৰত তেনেহ'লে আপগ্ৰেড স্কিম পাব। যেনেকৈ ধৰক লগে লগে আপুনি এইটো মডেল আপুনি বেলেগ এটা মডেল দিব, সেইটোৰ লগত সেইটো পৰা আমি আপগ্ৰেড এক্টিভেশ্যন কৰিলে আপুনি ধৰক 1,000 বা 2,000 লগে লগে লেছ হ'ব। লাকি ড্ৰ হ'ব। লাকি ড্ৰ হ'ব মানে ৰাজেশ দা আপোনাৰ কি ব্ৰেণ্ডৰ মোবাইল পোৱা যাব? আপোনাৰ আইফোন অৰ্ডাৰ কৰিলে পোৱা যাব? আইফোনটো আমি ডিল কৰি আছোঁ, কিন্তু আগতে বুকিং এমাউণ্টটো দিলে আইফোনৰ লগতে আমি ডিল কৰি আছোঁ। OnePlus ডিল কৰি আছোঁ উইথ বুকিং এমাউণ্ট। আৰু বাকী আপোনাৰ ভিভো, অপো আৰু ৰিয়েলমি, চেমচাং, ৰেডমি এইবিলাক এনি টাইম ষ্টকত পাব। তো নोंथांमोन दायो आं माने आदा राजेशनियाव सोंगोन आरोना। এতিয়া কোনটো মোবাইল দেখাব খুজিছিলে আপুনি? সবচেয়ে আগতে মই প্ৰিমিয়াম ৰেঞ্জৰ মোবাইল দেখাইছোঁ। হয় X60 Pro। X60 Pro টপ মডেল আছে ভিভোৰ। এতিয়া হয় আপোনাৰ হেভি ডিছকাউণ্ট আছে, হয় স্কিম চলি আছে। আপোনাৰ 12GB ৰেম আৰু 2GB পাব। স্নেপড্ৰেগন 870 প্ৰচেছৰ পাব। হয় गिम्बल केमेरा पार्टी। माने नोंथांमोननि बे X60 Pro नोंथांमोना दायो नुगासिनो दं केमेरायाव X60 Pro बेजों लोगोसे माने गिम्बलबो मोनफागोन आरोना। जायफोर माने ब्लगिं भिडिअ बानायो बिथांमोननि थाखाय मोजां जागोन। मानो होनना बुंबा जोङो मबाइल बायबाथाय गिम्बलखौ एक्सट्रा बायनो गोनां जायो। बेयाव नायनो हागोन गोबां मबाइलफोर दङ नोंथांमोन। सेमसां ब्रेन्डनिबो दङ, ভিভোनि दङ। ভিভোৰ এতিয়া নতুন মডেল কোনটো আহিছে? ভিভোৰ আপোনাৰ নিউ মডেল আহিছে আপোনাৰ এইকেইটা Y30s, Y21Y এইবিলাক চব আপোনাৰ কিছু ৰেম আপগ্ৰেডেবল আছে। মানে 8GB ৰেম থাকিলে 12GB হৈ যাব। হয় হয়। আৰু 4GB ৰেম থাকিলে 5GB হৈ যাব। সব আপগ্ৰেড হ'ব। তো नोंथांमोना सब ब्रेन्डनि मबाइलखौनो मोनजोबगोन आरोना बेयाव माने अर्डार खालामबानो किसुमान आइफोन OnePlusफोर नांगौबा। तो नोंथांमोन दायो आं माने फ्रन्ट साइडनिफ्राय देखायगासिनो आरोना आदा राजेशनि दुकानखौ। तो नोंथांमोन बेनो आरोना दखाना ओरैजाय सिदा थाङोब्लाथाय माने अरां नेशनेल हाइवे मोनहैयो बिथिजाय। बे जाहैबाय रुपा रड। ओरैजाय थाङोब्लाथाय जोंहा अरुणाचल मोनहैयो। नैबे लेफ्ट साइडआवनो दङ बिथांनि दखाना। नोंथांमोना नायनो हागोन। बेयाव ভিভো, रियेलमी गासिबो ब्रेन्डनि मोनजोबगोन आरोना। बेनिफ्राय नै इदि थांबानो मोनबाय दखाना बेनो। बेयावनो थाखायो ना आदा राजेशानो। আৰু এটা কথা ক'ব পাৰি গ'লো, মোৰ এতিয়া ফাইনেন্স এভেইলেবল আছে। হয়, জিৰ' ডাউন পেমেণ্টত, জিৰ' ইণ্টাৰেষ্টত ফাইনেন্স আছে, ইয়াতে বৰ্ড আছে। মানে EMI आवबो मोनगोन आरोना नोंथांमोन फाइनेन्सआव। EMI नङा EMI आव मोनगोन माने डिसकाउन्ट।
माने 0% फैसा होआबाबो नोंथांमोना माने गावनि भटार आइडि आधार कार्ड साधार कार्ड होनानै माने रेजिस्टार खालामना लानो हागोन आरोना बिनि उनाव मा मबाइल नांगौ नोंथांमोना अर्डार खालामबानो जाबाय आरोना इन्ट्रेस्ट होनाङा आरो बेयाव बाजाजनि बियो नै नायनो हागोन नोंथांमोन थ' नोंथांमोनाथ' गिभअवेनि माने रुल्सफोरखौ मिथिखाबायानोसै मोनसे जिमेल आइडिजों मोनसेल' कमेन्ट खालामनो मोनगोन आरो मोननै मोनथाम कमेन्ट खालामब्लाथाय माने एक्सेप्ट खालामनाय जानाय नङा सासे मोनसे आइडिजों माने मोनसेल' कमेन्ट खालामनो हागोन बे होमबासो जों एक्सेप्ट खालामनाय जागोन बे गिभअवेनि बे कमेन्टखौ बेनिफ्राय जेसेबां हायो शेयार खालामबानो जाबाय शेयारनि जेसेबां हायो शेयार खालाम माने शेयारनि फारसेबो नायगोन आरोना बेसेबां मानसिनो शेयार खालामदों नोङो बेखौबो नायगोन जोङो ओमफ्राय मोनबेसे जिमेल आइडिजों साबस्क्राइब खालामदों बेखौबो नायगोन नोंथांमोना बेखौ नों मोनबेसे साबैसेनो शेयार खालामखो बे लिंकखौ बे जिथुनाखि दा गिभअवेनि भिडिअ बानायदों आङो बेखौ साबेसे मानसिनो नोंथाङा शेयार खालामखो बेखौ आंनो स्क्रिनशट खालामनानै माबायाव हरबानो जाबाय आरोना मा होनगोन बेखौ नैबे जिथुनाखि इन्सटाग्रामनि आङो नैबे आंनि इन्सटाग्रामनि आइडि बे इन्सटाग्रामाव मेसेज खालामनानै स्क्रिनशटखौ जमा खालामनानै खेबसेनो हरबानो जाबाय नों सोरनो माने शेयार खालामखो बे भिडिअखौ आरो नोङो मोनबेसे साबस्क्राइब खालामखो नोंनि माबा जिमेल आइडिजों बेखौ हरबानो जाबाय बेनिफ्राय कमेन्टखौथ' आं नायगोन कमेन्टखौ आं भिडिअनि सिङाव जेसेबांनाखि मानसिफ्रा कमेन्ट खालामदों बेखौ आङो जायनिया साबसिन कमेन्ट बेखौ पिकआप खालामनानै आङो गिभअवेखौ होनो नाजागोन आरोना नोंथांमोन थ' नोंथांमोना जायफोर माने इन्टारेस्टेड नोंथांमोना जायफोर बे माने गिभअवेआव नोंथांमोना बाहागो लानो गोसो जायनो माने 10,000नि मबाइल नांगौ नोंथांमोनथ' आं मबाइलखौ देखायखाबायानोसै 10,000नि मबाइल होनाय जागोन Samsung A03s 3GB रेम ओमफ्राय 32GB रम आरोना 32GB स्टरेजनि थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना जायफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदान नायदों नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुना होबानो जाबाय जाहाथे आं गोदान भिडिअ हगारब्लानो नोंथांनि स्क्रिनसिम नोंथांनि मबाइलसिम सिगांग्रो नुजाहैग्रोयो आरो माने बे गिभअवेखौ आङो 5K लाइक्स जाब्लानो माने नोंथांमोननो बे माबाखौ होनाय जागोन आरोना नोंथांमोन थ' बिदिब्ला नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन जय हिन्द जय बर' हारिनि